हेलो लोगोफोर दिनै फेरेंगानि सायाव डिसकास खालामगोन नोंथांमोना भिडिअखौ विदाउट स्किप फुल नायबानो जाबाय। मैया दि आबसुआ उदखारि सान फालिदों बाव फेरेंगा एबा रनजित बसुमतारी बाव पार्टिसिपेट खालामदों, बाहागो लादों। आसलते फेरेंगाया एनडिएफबि नंमारगौना नंमारामोन? रियेल एनडिएफबि नंगौना नङा? नंगुबै एनडिएफबि नंगौना नङामोन? आबसुआ जि उदखारि सान फालिदों बेखौ जोंहा जेबो बुंनांगौ गैया। फेरेंगायादि सासे एनडिएफबिमोन, सासे बर'नि फ्रिडम फाइटारमोन, फेरेंगायाबो सासे। जुदि फेरेंगाया रियेल जुदि एनडिएफबिमोनब्ला उदखारि सान फालिनायाव बाहागो लानाय नङामोन आरो आलारि बाथि सावनाय नङामोन। मा फेरेंगा नोंथाङा दिनैनि दिनाव माने बिटिसिनि इएम जानायखाय एनडिएफबिनि नोंनाव जेबो स्पिरिट गैला नामा? दिनै नोंथाङा सासे पलिटिशियान जाबाय। पलिटिशियान जानायखाय एनडिएफबिफोरनि जि रुल्स एन्ड रेगुलेसन दंमोन, एनडिएफबिनि स्पिरिटआ नोंनाव दङना गैला फेरेंगा? जुदि फेरेंगानाव एनडिएफबिनि जुदि स्पिरिटआ दंबानोमोनब्ला दिनैनि दिनाव उदखारि सान फालिनायाव फेरेंगाया जिन्दगिबो थैलाय उजिलाय पार्टिसिपेट एबा बाहागो लानाय नङामोन। बिदिब्ला एनडिएफबिफ्रा उदखारिसोमोन नामा? हारिनि थाखाय नांग्रा बिसोरो जोंनि बर' रायजोनि जि सिमां दंमोन, बर'नि जि गांनाय उखैनाय बेखौ फुलफिलमेन्ट खालामनोसो बिथांमोना दावहा नांनो ओंखारदों। जोंनि बिग्रायारिसो बिसोरो, बिथांमोना उदखारि नङा। दिनैनि दिनाव फेरेंगाया बे उदखारि सानाव बाहागो लानानै आलारि बाथि सावनाय मानि बिनि मिनिङा फेलिसिटेसन खालामदों, बिथाङा मान बावदों, गोसोखां खाम्फा एबा मुंख्लं खाम्फायाव मान बावदों। उदखारि सानाव फेरेंगाया एनडिएफबिफोरनि थाखाय लाजिथाव बाथ्रा बियो। दिनैनि दिनाव फेरेंगाया एनडिएफबिया उदखारि हान्जामोन होननानै दिनै सिनायथि होदों। रायजो राजाफ्रा नंगौना नङा बेखौ कमेन्ट बक्सआव लिरनानै हर। दिनैनि दिनाव फेरेंगाया इउपिपिएल पार्टिनि सासे इएम पलिटिशियान जाबाय। दिनै पलिटिशियान जानाय लोगो लोगो पावार मोननाय लोगो लोगो बिथाङा एनडिएफबिनि जि स्पिरिट दंमोन बेखौबो बिथाङा बावलांजोब्बाय। दिनै बिथाङा एनि हाउ गावनि बेनिफिट, गावनि सार्थ, गावनि पलिटिकेल लाभानि थाखायल' बिथाङा दिनैनि दिनाव खामानि मावदों, बियो सिदा खोथा। आरो आबसुखौ आं मोनसे खोथा बुंनो सानदों। दिनैनि दिनाव नोंथांमोना जि बुङो आबसु आरो इउपिपिएलजों गोबां डिफारेन्स दं, गोबां फारागथि दं होननानै नोंथांमोना बुङो। दिनै इउपिपिएलनि मिथिङाव आबसुआ थाङो, आबसुनि मिथिङाव इउपिपिएलआ थाङो, अब्ला डिफारेन्सिएसनालाय माथो जाखो? फारागथिया बबाव दङ? ओंखायनो रायजोफ्रा बेले बेजे जानांगौ गैया आरो रायजोफ्रा मोनथिखागौ आबसु माने इउपिपिएल, इउपिपिएल माने आबसु। जायनि थाखाय दिनै फेरेंगाया सासे पलिटिशियान मानसि इउपिपिएलनि सासे दैदेनगिरि जानानै आबसुनि मिथिङाव थाङो, आबसुनि मिथिङाव थांनानै लेक्सार होयो, उदखारि सान फालिफायो। बेफोर मा? दिनै एनडिएफबिखौसो लाजि फोनांनाय जादों। उदखारि सानखौ फेरेंगाया फालिनाय माने एनडिएफबिया उदखारिमोन होननानै सिनायथि होनाय जादों, बियो बाव जेबो गैया। ओंखायनो रायजो राजाफोरखौ आं बे भिडिअनि गेजेरजों आपिल खालामो, नोंथांमोना कनसियास जा, सांग्रां जा आरो भिडिअखौ बयनोबो शेयार खालाम, जाहाथे जोंनि बर' रायजो राजाफ्रा मोनथियो। एनडिएफबिफ्रा उदखारि ना बले जोंनि बर'लेण्डनि थाखाय बिग्रायारिमोन, ना फ्रिडम फाइटार, ना उदखारिमोन? रायजोफोर बिनि फिननायखौ फेरेंगानाव सों आरो कमेन्ट खालाम, कुइसन खालाम। फेरेंगाया मानि थाखाय उदखारि सानाव बाहागो लाया? बे उदखारि सानाव बाहागो लानाय माने फेरेंगाया एनडिएफबिफोरखौ फाननाय। डेट मिन्स फेरेंगानाव जेबो एनडिएफबिनि जेबो स्पिरिट गैला। बिकज मानो होनना बुङोब्ला बिथाङा दिनैनि दिनाव पलिटिशियान जाबाय। एनडिएफबिनिफ्राय फैनानैनो बिथाङा दिनै नैबेबायदि अपरचुनिटिसखौ मोन्दों। जुदि बिथाङा एनडिएफबियाव जयनिं जायामोनब्ला बेबायदि गल्डेन अपरचुनिटिसखौ फेरेंगा एबा रनजित बसुमतारीया मोननाय नङामोन। नाथाय बिथाङा दिनै उदखारि सानाव लोब्बा लानानै फालिफानाय माने एनडिएफबिया उदखारिमोन होननानै दिनै फेरेंगाया सिनायथि होबाय। बे रोखा रायजोफोर।